बानुगाव गामि सोलोंथाइ जौगाखां आफादा दिनै बेयाव मेट्रिक पास जानाय आरो हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय मोनसे हाबाफारि खुंदों। बेयाव आङो गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोरै गोजोननाय मोनदों। जोंनि फरायसाफ्रा बेखौ गोसोआव लानांगोन, जोंनि रावफोराव थांनानै थानायनि मोन्थोर दङ। गेदेरफोरनि फंसे राव, फोरोंगिरिनि फंसे राव, बिमा बिफानि फंसे राव, बेखौ जुदि जोङो मोजाङै थुलुंगा महरै गोसोआव लानो हायोब्ला बुहुमनि रावबो सुथुरा जोंखौ फेजेननो हानाय नङा। बेनिखायनो बोसोनखौ खोनासंनानै गेदेमाफोरनि जि बोसोन बेखौ गोसो होथाब होथाब खोनासंनानै, खोमा फुवार फुवार खोनासंनानै जोङो दावबायनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला जोङो लामा दावबायगोन अब्ला जोंहा गोबां जेंना जेंसिफोर दङ। माब्लाबा जोङो लामा आन्दायनो हागौ। बेनिखायनो गेदेमाफ्रा जिहेतु गियान गोनांसिन, बिसोरो मिथिगौ बांग्रिं मावोब्ला बबेहाय थानांगौ, दैबाना जायोब्ला माबायदि जोङो गावखौ रैखाथि होनांगौ, बारहुंखा सारअन्थाइ फैयोब्ला जोङो माबायदि थाखुमानांगौ, बेफोरनि गियाना गेदेमाफोरनियाव दङ। बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो खावलायगोन, गाज्रि थासारिनिफ्राय गोजानाव थानानै, गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव थानानै मोजां थासारियाव थानांगौ। गेदेमाफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा। जेब्लासिम जोङो थांनानै थागोन अब्लासिम जोङो थांनानै थानांगोन। बे मोन्थोरखौनो आङो होनबाय थादों फरायसाफोरनिसिम। जेब्ला जोङो बिमानि सिगाङाव मोजां खामानि मावनो हागोन, बिमानि बिफानि मेगननिफ्राय रंजानायनि मोदै गगोन आरो बेखौनो जोङो मावनांगौ। नाथाय जोङो सासे बिमानि फिसा जानानै जोङो बिमानि मेगनाव गाज्रि खामानि मावोब्ला, जोङो बेंगुरा जायोब्ला, जोङो फेग्रा मुवा जायोब्ला, लामा आन्दायोब्ला जोंनि बिमा बिफाया गाबगोन, दुखु मोनगोन, बिसोरनि बिखाया गावगोन। दा बेनिखायनो आङो फरायसाफोरखौ खावलायदों, गावनि जिउखौ जोथोन लानानै इसोरा जायखौ होदों बेखौ जोङो जोथोन लानानै, बेखौ जोङो थुलुंगाखांहोनानै जोङो हाजोबो गाखोनो हागोन, अख्रां सा सा जों बिरनो हागोन, डक्टरबो जानो हागोन, इन्जिनियारबो जों जानो हागोन। नाथाय जोंनि गोसो सिङाव थानाय जि गोहो बेखौ जोङो थुलुंगाखांहोनांगोन। दिनै जोङो मिथिगौ जोंनि सोरगिदिं माखासे थासारिफ्रा ओरैबायदि गाज्रि, जोंखौ माखासे सुथुरफ्रा आखाइ फायखन फायखन लेंहरो। नाथाय फरायसाफोरखौ आङो खावलायगोन, सोरबा मानसिया जोंखौ जुदि आखाइ फायखन फायखन लेंहरदोंब्ला बैयाव जोङो थाङालासिनो जोङो सिन्था खालामनांगोन, जोङो नायबिजिरनांगोन जोंखौ मानो लेंहरदों। सोरबा मानसिया जोंखौ जुदि मिनिग्लाब जोंखौ बुरखायदोंब्ला जोङो हमथानानै जोङो थानांगोन। मानो होननानै बुङोब्ला बैनि मिनिनायाव नंगौथि गैयाबो जानो हागौ, सोरनिबा गाबनाया नंखायबो जानो हागौ। बेनिखायनो सोरबा गाबनायाव गाबफानांगौनि गोनांथि गैया, सोरबा मिनिनायाव मिनिनांगौनि गोनांथिबो गैया, सोरबा लेंहरनायाव थांनांगौनिबो गोनांथि गैया। साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां लामाजों आखायाव गंसे कलम, गांसे बिजाब लानानै सान हर लेखा फरायनांगौ। दिनैबो फरायनांगौ, गाबोनबो दिनैबो फरायोब्ला गाबोनबो फरायोब्ला सानसे समाव फरायसाफ्रा देरहासार जाखागोन। गोजोन्थों।